काश्मीराव जानाय उदखारि गाग्लोबनायनि सायाव गोदान आपडेट। आंनि फिसायखौ बुथारनायनि उनाव उदखारिया बुंदोंमोन थां बे बाथ्राखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनो खोन्थाहै। जम्मू काश्मीरनि पहलगामाव गाग्लोबनाय समाव उदखारिफोरा 14 मिनिटसिम थाद'नाय गैयाजासे गुलि गावबाय थादोंमोन। जम्मू काश्मीरनि पहलगामाव हाथियार गैयै दावबायारिफोरनि सायाव थाद'नाय गैयै गुलि गावग्रा उदखारिफोरा भारतनि गोहोखौ फेर फाथिदों। पाकिस्ताननि मदद होजानाय उदखारिफोरा ओनसोलाव गोजोन गैयै थासारि सोमजिहोदों। 60 गाग्लोबग्राफोरनि गेजेराव माखासेया पाकिस्ताननिमोन। बे उदखारिफोरा हाथियार गैयै दावबायारिफोरखौ गोदान मुगानि राइफलजों गुलि गावनानै बुथारदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों दि बे उदखारिफोरनि गुलि गावनायाव दासिमाव 29 सुबुंफोरा थैबाय। कर्नाटकनि शिवमोगानि थागिबि मजनुनारखौ गावथारखांनायनि उनाव सासे उदखारिया बिथांनि बिसिखौ बुंदोंमोन थां बे बाथ्राखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनो खिन्थाहै। थैनाय सुबुंनि बिसिया बुंदोंमन आंनि फिसायखौ बुथारखांनायनि उनाव गाग्लोबग्राफोरा बुंदोंमन थां बे बाथ्राखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनो खिन्थाहै। बिथांनि बिसि पहलगआ जाथायफोरनि गिख्रंथाव फारिखौ बरनायनानै गावनि फिसायनि गोथै सह'खौ अख्रां लामाजों थाबैनो दैथायहरनो खावलायदोंमोन। रुंसारिनि बिसि पहलगआ बेखौबो बुंदोंमन बिथांनि मुं सोंनायनि उनाव उदखारिया सासे हिन्दु होनना सिनायथि होयो आरो बिथांखौ गुलि गावदोंमोन। मजनुनारा गावनि बिसि पहलग आरो बिसोरनि उन्दै फिसाज्लाजों लोगोसे सुतिनि थाखाय पहलगामाव थांदोंमोन। गाग्लोबनाया सानजौफुनि 1:30 समाव जादोंमोन। मजनुनारनि बिसि पहलगआ बुंदोंमोन गाग्लोबनायनि उनावनो जायगानि नोगोरारिफोरा हेफाजाब होनो सिगांबोदों। जायगानि 3 सुबुंफोरा आंखौ रैखा खालामदोंमोन। गाग्लोबग्राफोरा हिन्दुफोरखौ नोजोर होदोंमोन। 3निफ्राय 4 सुबुंफोरा जोंखौ गाग्लोबदोंमोन। आं बिसोरखौ आंखौबो बुथारनो बुंदोंमोन मानोना बिसोरो सिगाङावनो आंनि फिसायखौबो बुथारखाबायमोन। गाग्लोबग्राफोरनि गेजेराव सासेया बुंदोंमोन आं नोंखौ बुथारनाय नङा थां मोदीनो बे बाथ्राखौ खोन्थाहै। बे गाग्लोबनायनि उनाव हादरनि राजथावनि दिल्ली आरो जयपुराव एलार्ट फोसावनाय जादों। भारतारि रौनिया हानजा आरो रैखाथि गोहोआ उदखारिफोरखौ नागिरनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ।